बेखौ गं 60था गामि जिहेतु कमिसननि दारै आसाम गभर्नमेन्टनि गभर्नरा नटिफाइ खालामनानै दिनै फोसावनानै दोनबाय आरो बे फोसावनाया भट होनो मोनगोन ना मोना फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोङो भट होनो मोनगोन ना मोना बेखौ लानानै गोबां 60था गामिनि रायजो राजाफ्रा सोंलु खालामबाय थादोंमोन दा बेखौ सोंलु खालामनांगौ दिनैनि थारिखआव गैला दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय आरो बिटिआर सरकारनि खामानि मावनाय आरो आसाम सरकारनि जिबायदि मदद बे मददजों बा खामानि मावनायनि गेजेरजों 60था गामियाव थानाय बर' रायजो राजा आइ आफाया गाबोन जानो गोनां बे बिटिआर इलेक्सनाव भट होनो मोननो थांगासिनो दङ दा बेनि थाखाय खामानिया बिराद स्पिडआव सोलिबाय दङ आरो बेखौनो लानानै दिनै सनितपुर जिल्लानि बाथासिफोराव मोनसे रायजोआरि मेल खुंदों रायजो राजाफोरनाव सोंदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनानै लागोन जे बिथांमोना बबे समस्थियाव थानायखौ मोजां मोनो बबे समस्थियाव थायोबा बिथांमोना मुलाम्फा जायो बेनि सायाव सावरायलायनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो रायजो राजा एबा बै गं 60था गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै सावरायबाय थादों आरो दिनै मोनसे डिसिसन बेयाव जागोन जे फैबाय थानाय समाव बबे समस्थियाव थायोबा नैबे सनितपुरनि रायजो राजा आइ आफाया नांगौ बायदि सरकारजों लोगोसे खामानि मावफानानै गाव गावनि ओनसोलखौ गाव गावनि थासारिखौ मोजां खालामनानै लाबोनो हागोन बेनि थाखाय बिथांमोना दिनै माखासे पलिसि बानायगोन माखासे थिरांथा लागोन दा बेखायनो जों बुंनो हायो दिनैनिफ्राय बेबायदि माखासे सोंलुफोरा जाहाथे बे 60था गामिनिफ्राय फैनो नांला जों जिहेतु 60था गामिया अलरेडि भट होनो मोनगोन बियो रोखा जाबाय आरो बेखौ साननैसो सिगाङाव आसाम सरकारा मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों फोसावनानै होदों दा फैबाय थानाय समाव 60था गामिनि रायजो राजाफोरा जेबो सिन्था गैयाबालानो भट होनो मोनगोन रोखासै जितु पन्चायतआ जायफ्रा पन्चायत दानजाबाय बिथांमोनाबो जितु बिटिआरआव हाबाखै दा बिथांमोना एसे गोनो गोथो जाबाय थादों जे बिथांमोना पन्चायतआव दानजानायनि उनाव जे बेयाव भट होनो मोनगोन ना मोना बेबायदि मोनसे सोंलु जाबाय थादों रायजोआव जाय बिथांमोना सिगाङाव पन्चायतआव दंखायोमोन बे पन्चायतआव थाखानाया पन्चायतनिफ्राय आथिखालाव दानजाथ'नानै दङ बे सनितपुर जिल्लानि बाथ्रा खिन्थु गुबुन जिल्लाफोराव बेबायदि पन्चायतनिफ्राय दासिमबो दानगार जायाखै अथ'स' गोदानै हाबदोंसो दा सनितपुर जिल्लानि बेबायदि थानायनि गुबै जाहोना जाहैबाय फैबाय थानाय समाव जे बिटिआरआव जोङो थाबैनो हाबनांगौबा दिनै पन्चायतआव जों जुदि हाबनानै थायोबा पन्चायतनि डेलिमिटेसना माब्ला गोदानै फैफिनगोन माब्ला गोदानै जाफिनगोन बेखौ जों दिनै बुंनो हानाय मोनसे अबस्थायाव गैया दा फैबाय थानाय समाव पन्चायतआ जुदि नोंखौ हगार हराब्ला पन्चायतनिफ्राय जुदि नों दाननानै एरायनानै फैनो हायाब्ला अब्ला बिटिआरआव हाबनाया जोंनि थाखाय सिमां जानानै थागोन दा बै मोनसे खोथाखौ सिन्था खालामनानै सनितपुर जिल्लानि रायजो राजा आइ आफाया सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा थि खालामनानै दोनदों जाहाथे जों बैबायदि जेंना जेंगोनायाव फैबाय थानाय समाव गोग्लैहैया आरो जेब्लानो एक्सटेनसना जागोन अब्लानो जोङो थोंजोङै बिटिसिआव हाबनायनि सुबिदाखौ मोननो हायो बै मोनसे खाबुखौ नायनानै बै मोनसे खाबुनि खोथाखौ सिन्था खालामनानै दिनै सनितपुरनि रायजो राजा आइ आफाया सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा पन्चायतनिफ्राय बाहेरायाव थानायखौनो थिग जागोन साननानै दिनै पन्चायतनिफ्राय बाहेरायाव दंथ'यो आरो बिथांमोनाबो खम समनि गेजेरावनो गोदानै बिटिआर गामि सोसननाय हाबाफारिया जुदि जागायोबा बिथांमोनाबो थाबैनो हाबनो मोनगोन आरो बिथांमोनाबो गासै बिटिआरनि रायजो राजा आइ आफाया जेरैबायदि सुजुग सुबिदा मोननानै दिनै जौगानो लादों गासै बिथिङाव जौगादों बेबायदिनो जौगानायनि खाबुफोरखौ समानै मोननो हागोन दायो बुंनो थाङोबा सनितपुर जिल्लानि रायजो राजा आइ आफाया थांनाय गोलाव समनिफ्राय पन्चायतआव गैया पन्चायतआव हाबनायनि खुनु बेबायदि सुबिदा जायाखै दा पन्चायतआव हाबनायनि सुबिदा गैयामोनब्लाबो बिथांमोना साखाथियाव थानाय माखासे पन्चायतफोरनिफ्राय जिहेतु डकुमेन्टसफोरखौ मोन्दोंमोन पन्चायतनि सार्टिफिकेटखौ मोननायनि राहाफारि जादोंमोन बे एखे रोखोमैनो बाहालै थागोन बिथांमोना साखाथियाव थानाय पन्चायतनि अफिसाव थांनानै पन्चायतनि सार्टिफिकेटखौ लानो हानायनि खाबुखौ दिनैबो मोननो हागोन दा बेखायनो माखासे सरकारि स्किम जाय स्किमफोरनि जोहै गामिया जौगायो न'खरा जौगायो ओनसोला जौगायो बै माखासे स्किमफोरनिफ्राय जोङो साननैसो हयथ' गोजान जानानै थाथ'नांगोन जाय खालिनिफ्राय बिटिआरआव बै गामिफोरा थोंजोङै हाबगोन अब्लानो बिसिडिसिनि जोहै गासैबो रायजो राजा आइ आफाया पन्चायतआव जेरैबायदि सुबिदाखौ पन्चायतआव थानाय गामिफोरा मोनो बे एखे रोखोमैनो बिसिडिसिआव थानानै रायजो राजा आइ आफाया बिसिडिसिआव थानाय गासै खाबुफोरखौ मोननो हानायनि सुबिदाया जागोन।